लानांगौमोन नाथाय देग्लाय कर'ना भाइरासनि थाखाय एग्जामखौ फाथिनो हायाखै। थेवब्लाबो आसामनि जि सोलोंथाइ बिफान बे सोलोंथाइ बिफाना साफ्रोमनिबो जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ दिनै फोसावदों। गासैबो आसामनिनो जि फरायसालिफोर बे फरायसालिफोरनि जि रिजाल्ट बेखौ दिनै फोसावदों। जोंनि इउएन एकाडेमि खाग्राबारि अदालगुरिनिफ्राय जों दिनै रिजाल्टखौ मोननो हादों। रिजाल्टखौ जोङो रिजाल्टखौ मोननानै गोजोननाय मोनदों। जोंनियाव गासै 17 जन फरायसाफोरनि जि मेट्रिक आनजाद बेखौ लिरगौमोन, थेवब्लाबो लिरनो हायाखैब्लाबो जिहेतुके जोंनि सोलोंथाइ बिफाना रिजाल्टखौ फोसावबाय। बेवहाय जोङो 17 जननि भितराव साफ्रोमबो जिहेतुके पास खालामखादों। दा बेवहाय जों हाइस्ट नाम्बार हिसाबै 93.83% लानानै जोंनि कानसन बसुमतारी बिथाङा रिजाल्टखौ मोजां खालामनो हादों। दा ओंखायनो जायफोर फरायसा बिथांमोननि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ मोनबाय। दा जों गोजोननाय मोनदों। 7 जना स्टाराव फैदों, बिदिनो डिस्टिंसन सासे। दा बे हिसाबै बाखिया सेकेन्ड डिभिजन मोनदों। दा ओंखायनो जों खाग्राबारि इउएन एकाडेमि हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों आरो आसा फारियो बिथांमोना दिनै मेट्रिक पास खालामबाय, बिथांमोना जाहाथे इयुनाव मोजां फरायनानै गावनि जि जिउ दानाय जि राहा बेखौ मोजां लाहैगोन बेखौ जों आसा फारिदों। जोङो आसा फारिगोन फैबाय थानाय समफ्राव जाहाथे एग्जामफोर जायोब्लाबो जोंनि फरायसालिनिफ्राय मोजां रिजाल्ट खालामगोनखौ जों आसा फारिदों। देग्लाय एग्जामखौ फाथियाखैब्लाबो जों रिजाल्टखौ मोनबाय। दा थांनाय बोसोरफ्रावबो जों मोजां रिजाल्टखौनो जोंनि फरायसालिनिफ्राय जों मोननो हादोंमोन। देग्लायबो दा बे हिसाबैनो जोंनि एग्जाम बर्डआ जिहेतुके क्लास 9 आरो 10निखौ रिजाल्टखौ नायनानै होदों। दा ओंखायनो 9 आरो 10नि रिजाल्टखौ बेस खालामनानै जिहेतुके होबाय। दा बेवहाय जोंनिफ्रायबो मोजां रिजाल्टखौ खालामदों। ओंखायनो जोङो गोजोननाय मोनदों।